आरो मग मारिबो बिसारिसे नाखि खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव बिटिसिनि मानगोनांसिन हाग्रामा महिलारिया बाथ्रा बुंदों आंखौ एबसुनि सोद्रोमाफोरासो बुथारनो नाजादों आंखौ बुथारनो थाखाय एबसु आरो इउपिपिएलनि सुबुंफोरा बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ फिन बिटिसिनि सिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बाथ्रा बुंथिदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन बिथां सिबा मा बुंदों आरो मग मारिबो बिसारिसे नाखि जवाखालि একবার হাত দিব দিয়ক না একবার হাত দিব দিয়ক কোন আবসু নেতা কোন ইউপিপিএল নেতা মগ মারিব কারণে বিচাৰি আছে বলে মগ মারিব কারণে বিচাৰি আছে বলে আবসু নেতা আৰু ইউপিপিএল নেতাই সাহস আছে आवगाय আহক না স্পষ্ট হ'ব ৰাইজে লাহে লাহেকৈ কোনে কি ডিসিশন দি পেলাই আহিছে দিছপুৰত এটো স্পষ্ট হ'ব মই মোৰ মুখেদি নকম ইউপিপিএল কোন নেতা আবসুৰ কোন নেতা আজিৰ দিনত 6 জনগোষ্ঠী এছটিকৰণৰ ক্ষেত্ৰত কাক কি কৰিব লাগে কাক কি পৰ্যায়ত ৰাখিব লাগে এইবিলাক ডিসিশন দিয়া আবসু লিডাৰ আৰু ইউপিপিএল লিডাৰ মগ লয় আজিলৈকে দিছপুৰ বা দিল্লীয়ে এই 6 জনগোষ্ঠী ইস্যু লৈ পেলাই আলোচনাই কৰা নাই কিন্তু কৰিছে ইহঁতক লৈ পেলাই বুজি পাইছে হাল্লা কৰি থাকিলে হ'ল কি নাটক কৰিব বিচাৰিছে ৰাইজক ইমান কিমান দিন ৰাখিব পাৰিব এনেকুৱা ৰাইজক আন্ধাৰত মানে কি কয় এইটো ৰাইজক মানে মিছলিড কৰিব পাৰিব অন্ধকাৰত ৰাখিব পাৰিব বিটিসি শেষ কৰিব বিচাৰিছে কেনেকৈ পাৰিব हादोरसा केबिनेटनि जुथुमाया रबिबाराव जनता भवनाव जानानै थाङो जाय केबिनेट जुथुमखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दैदेनदोंमोन मेलाव नुजाथिनाय गोबां मन्त्रिफोरा फैबाय थानाय सानफोरनि जौगाखांनायनि थाखाय गोबां थिरांथा लायो मैयानि केबिनेट जुथुमायाव शहीद दिबसखौ लानानै जर'खा सावरायनायबो जादों फारसेथिं केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव नुजाथिनानै बिबुंथि लाखिनाय बायदिब्ला फारियै केबिनेटआव थामहिनबा केबिनेट जुथुमाव थिरांथा लानायफोरा जादों 10 डिसेम्बर खालि गुवाहाटीनि बरगावआव मोनसे शहीद गोसोखां खाम्फा बेखेवनाय जागोन 9 डिसेम्बराव 860 सोरां फोजोंनानै शहीदखौ गोसोखांनाय जागोन 10 डिसेम्बर खालिनो बे हाबाफारियाव सा 860 शहीदफोरनि नखरफोरखौ हांख्रायहरनाय जागोन शहीद प्रणाम टु इउ मोनफ्रोमबो जिल्लायाव 1 निफ्राय लानानै 10,000 सुबुंफोरनो सिबिथाय होगोन एनएचएमआव खामानि मावबाय थानाय समाव जिउ खोमानाय मावफारियाफोरनि अनसुंथाइखौ बांहोनानै 7.5 लाख रां खालामनाय जागोन सिगाङाव बे राङा 5 लाख रांमोन मोनबा मिनि आईटीआईआव खामानि मावग्रा मावफारियाफोरनि बेथनखौ 35% बांहोनायनि थिरांथा लागोन बेजों लोगोसे साख्रिआवलाफोरा बोसोरफ्रोमबो 6% बेथन बारायनाय मोनगोन रायजोनि गोबां फरायसालिमाफोरखौ मुलुगसोलोंसालियाव सोलायनाय जागोन आरो फरायसालिमाफोरनि सिगांनि प्रिन्सिपालफोरनि समफारिखौ 3 बोसोरनि थाखाय बारायनाय जागोन बे थिरांथाया मुलुगसोलोंसालिफोरनि सोलिबाय थानाय थिरांथा एबा फोथांना लाखिनो थाखाय मोनद' हारिफोरनि थाखो राननायनि सोमोन्दै एबा मोनद' हारिनो एसटी होनायनि सायाव सोमोन्दै थामहिनबा बेनि सायाव सावरायनाय एबा फोरमायथिनि सायाव सावरायगोन केबिनेट कमिटिनि फोरमायथिया मोनद' हारिफोरनि थाखो राननायनि लामाखौ बेखेवगोन बेजों लोगोसे थाखानाय हारिफोरनि जाहाथे जेबो खहा जानाय नङा बे बाथ्राखौ बुङो सिसिटुआखौ सावरायनो थाखाय हांख्रायनाय जागोन जुदि कंग्रेसआ मोजां बोसोन होयो अब्ला जों बेखौ लागोन बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथाङा मैया गावनि पस्टनि गेजेरजों बुंथिदों जेराव थांनाय माखासे सान सिगाङाव बिटिसि सेक्रेटारियेटआव जानानै थांनाय बे जाथायखौ लानानै एबसुनि गाहाय दैदेनगिरि दिपेन बर'नि थुनज्लायनायावनो जादों होननानै बिटिसिनि इएम मनमोहन ब्रह्मआ बुंदोंमोन बेखौनो लानानै दिपेन बर'आ गावनि पस्टनि गेजेरजों बुंदों दि गोथौयै दुखु मोननाय फोरमायदि
मैया BTC सेक्रेटारियेटआव जानाय जाथायजों एबसु आरो आंखौ सरजाबनानै BTCनि EM मनमोहन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय आं नुदों। आं चेलेन्ज खालामोदि बेबादि माबाफोर 100% एभिडेन्स दंब्ला आंखौ जेलाव दैथायहर। हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय आं गावखौनो बावसोमनो थियारि। BTC सेक्रेटारियेटआ बड'लेण्ड सोमावसारनायजों आरो जोंनि गेदेमा मुंख्लंनि थैजों सोरजिजानाय हारिनि सम्पद। बेयो सुबुंदारा खान्थिनि गोथार फसंथान। बेखौ मान होनाय, रैखाथि होनाया जों बयनिबो बिबान। बेयो सोरनिबा हारसिंनि सम्पति नङा, जों बयनिबो सम्पद। हिंसायारि साननाय एबा सोरनिबा इनाय खालामनाया जोंनि आदर्श नङा। बड'फानि सानथौजों आरो महात्मा गान्धीनि आदर्शजों जों जेब्लायबो लामा हान्थिबोदों आरो दावगालांगोन। गोबां कलेज आरो मुलुगसोलोंसालिनि फरायसा आरो फरायसुलिफोरा आथिखालाव मोनद' हारिनो ST होनाय रिकमेन्डेशननि हेंथायै गणतान्त्रिक भाबै गावसोरनो सोमावसारदों। नाथाय सोमावसारनायनि गेजेरजों BTC सेक्रेटारियेटआव हाबनानै मुवा बेसाद सिमफायनाया जोबोद गोरोन्थि। सोमावसारनाया जेब्लायबो गोजोन, गणतान्त्रिक आरो अहिंसा जानांगौ। जानो हागौ उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरा सानस्लाबैयाव आबेगजों बे गोरोन्थि हाबाखौ मावबाय। जों बिसोरखौ थार लामाजों लांनांगोन। बिसोरनो हारिनि इयुन आरो बिसोरो गावनि इयुनखौ लानानै जोबोद सिरियास। जाथाया जाय समाव जायो बे समाव गासै बर'नि माहारियारि आफाद आरो धोरोमारि गौथुमफोरजों बर्मायाव जों ST रिकमेन्डेशननि सायाव सावरायबाय थादोंमोन। बे समावनो जोंनियाव खौरां फैयो आरो लोगो लोगो DC आरो SP फरायसा बिथांमोनखौ खौरां लानानै क'क्राझार जिल्ला आफाद जगाजग खालामनो नाजायो। थासारिनि गिख्रंथावखौ बुजिनानै आंनिफ्राय मोनसे आपिल होनाय जायो जाहाथे बिथांमोना बे जायगाखौ नागारो। जों होबथानायनि थाखायसो हाबा मावदों। बे समा राजखान्थि खालामनायनि सम नङा, सोरखौबा मुं सुनायनि सम नङा। माहारिबादनि थै दंब्ला मोनद' हारिखौ ST होनायनि हेंथायै बाथ्रा बुं आरो मुंख्लंनि थैजों सोरजिजानाय BTCनि 6थि फारिलाइ राजखान्थियारि मोन्थाइखौ रैखा खालाम आरो सोलोंथाइ रिक्रुटमेन्टनि इयुनखौ सान। गोजोन्थों। जेराव दिपेन बर' बिथाङा बेबादि पस्ट खालामदों। दुखुनांथाव बाथ्रा, आसाम आयेन आफादनि सदनाव गनायथि मोननायनि उनाव मोनद' हारिसाफोरनो ST होगोननि रिपर्टखौ भारत सोरखारनि हम एफेयार्सनो दैथायहरसिगोन। दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंनांगोन। नाथाय दिनैनि अलखद समाव BPFआनो जा आरो UPPL आरो गुबुन राजखान्थि दोलोआनो जायाथों मानो, रावबो पलिटिकेल पार्टिया मोनद' हारिनो ST होनाङा होनना बुंनो हायासै। बर'नि पलिटिकेल लिडार बेखौ जों गनायनो हागोन ना? रावबो पलिटिकेल लिडारनियाव बर'नि सेन्टिमेन्ट गैया नामा? दंब्लाबो गावसोरनि सिट गोमाजानो गिनानै बबा, मानोना बिसोरो मोजाङै मिन्थियो BTCनि किंमेकारा बर' नङा, गुबुन हारियासो दं होननानै आं सानो। दिनैनि समाव बर'नि गेजेराव थानाय बर'नि काउन्सिलनि लिडारफोर, स्टेटनि मन्थ्रिफोर, MLA, EM, MCLA आरो एसेम्ब्लिनि स्पिकार आरो MP थामहिनबा पार्लियामेन्टनि MPफोरा बबा नामा? बिथांमोना दिनैसिम बाथ्रा बुङाखै, ST होनाङा होननानै गारां दिखाङाखै। बे बाथ्राखौ मख'नो गोनां जायोदि जों बयबो गसंनो मोनगासिनो दङ STनि थाखायसो। जों जाय हायाव आबाद मावनानै जादों बेबो STनि थाखायसो। जों जाय साख्रिखौ मावनो मोनगासिनो दं बेबो STनि थाखायसो। जों MCLA, EM, MLA, MP हिसाबै जाय मासियाव जिरायनानै दं बेबो STनि थाखायसो। जों जाय इउनिभार्सिटि कलेजाव फरायनो मोनगासिनो दङ बेबो STनि थाखायसो। नाथाय गोसोआव लानो गोनांदि जेब्ला जोंनिफ्राय मोनबा फान बारा सुबुं अनजिमा थानाय गोबां जौगाखानाय हारिया जुदि ST स्टेटास मोनमारोब्ला जोंनि इयुन जोलै फरायनाय साख्रि बाख्रियाबो गोमागोन। MCLA, EM, MLA, MPफोराबो थानाय नङा होननानै नुहुरो। दिनैनिफ्राय BTCनि एसेम्ब्लि जथुम 1 आरो 3 डिसेम्बराव BTCनि एसेम्ब्लि जथुम जागोन। फरायसाफोरनि सोमावसारनाय थासारिखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्ला खुंथाया 144 धारा फोसावबाय। BTC सेक्रेटारिनि लांगोनायाव गोख्रों पुलिसनि थिसनथाइ होदों। बे खेबाव सासे गथ'जों लोगोसे सा 11 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 20निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। रबिबारखालि जानाय जाथाया गासै हादोरसायावनो दुखुनि साया लाबोदों। जाय जाब्रबथाया तामिलनाडुनि शिवगांगा जिल्लायाव जादोंमोन। मख'नो गोनांदि सा 11 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन जाब्रबथायाव आरो थैनायफोरनि गेजेराव सा 8 आइजो आरो 2 हौवासाफोर आरो सासे गथ'बो दंमोन।
पुलिस मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला शिवगंगा जिल्लानि कुमनागुदिनि साखाथियाव रबिबारनि बेलासियाव गंनै सोरखारि बासजों मोगा-मोगि गिख्रंथावै सौग्रावलायनाय जादोंमोन। जाय जाब्रबथायाव सा 11 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 20निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। थैनायनि अनजिमाया बांनो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लाहार-फाहार खालामनाय जादों। मोनथाम मेचनि सानसेयारि इन्टारनेशनेल सिरिजनि गिबि मेचआव भारतआ खोला आफ्रिकाखौ 17 रानाव फेजेनो। रांचीआव गेलेबाय थानाय समाव टस जेननानै गिबि बेटिं खालामनो थांखि लानायनि उनाव भारतआ 50 अभाराव 8 उइकेट खोमानानै 349 रान लायो। भारतआ देरहानायनि थाखाय थि खालामनाय 350 राननि थांखिखौ होसोनानै खोला आफ्रिकाया 45 अभाराव गासै 10 उइकेट खोमानानै 332 रान लायो आरो 17 रान खम जायो, जेराव मेचआव बिराट कोहलीआ प्लेयार अफ द मेच बान्थाखौ मोननो हादोंमोन। आसामनि मोन 6 हारिनो एसटि होनायनि थाखाय सदनाव लाबोनाय गोदान बिलखौ सिसिट'आ माब्लाबाबो गनाया। गोनां जायोब्ला रेल लामा एबा राजा लामाखौ बन्द' खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा बे बाथ्राखौनो फिन आरोबाव बाथ्रा बुंदों। थाबैनो मन्त्रि गौथुमनि हान्जा आरो चिफ सेक्रेटारि आरो सिसिट'आजों मोन 6 हारिनो एसटि होनायनि सायाव गोजौ थाखोनि सावरायनाय जायाब्ला रेलवे ब्लक आरो रड ब्लक खालामगोन होननानै आदित्य खाख्लारि बिथाङा बाथ्रा बुंदों। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि पाल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव मैया सिसिट'आनि बानजायनायाव गेदेमा रुंसारि बिम्बर देउरि बिथांनि 73थि थैनाय सानखौ फालिदों। थैनाय सान फालिनायजों लोगोसे मैया आसाम सोरखारा मोन 6 हारिनो एसटि होनाय मोनथाय लानायनि थाखाय सदनाव लाबोनाय गोदान बिलखौ थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय गिथावना खैफोद लाबोगोनखौ नुनानै सदनाव लाबोनाय गथायनाय बिलखौ सावो आरो गोख्रोङै खुद्रिसारो। मैयानि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' आरो सिसिट'आनि गासै दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। काछार पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै मोनसे हाबाफारि लानानै सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। मोनसे गुमुर खौरांनि सायाव बिथा खालामनानै लखिमपुर महकुमा पुलिस एसपि प्रिटिराज राजख'नि दैदेननायाव पुलिस हान्जाया बसकान्डीआव सिग्रोमदोंमोन आरो गंसे बाइकनिफ्राय 9 पेकेट हिर'इन बोखांनो हायो। पेकेटनिफ्राय 235 ग्राम हिर'इनखौ बोखांनो हादोंमोन। जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना 1.2 कौटि रां जागोन। ड्राग्स जगायनायनि दायाव पुलिसआ सानै सुबुंखौबो हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ पुलिसआ कालाकालनि कियामुद्दिन लास्कार आरो कासुदारामनि ओनसोलनि आब्दुल करिम तालुकदार होनना सिनायथि होदों। पुलिसआ बिसोरनिफ्राय नम्बर प्लेट गैयै गंसे बाइक आरो गंनै मबाइल फनबो बोखांनो हादों होनना फोरमायदों। बिटिसि सेक्रेटारि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआ फरायसाफोरनि हेंथायै क'क्राझार पुलिसनो गसर थिसनबाय। मैया 29 नबेम्बर खालि फरायसा फरायसुलिफोरा एसटि थामहिनबा आसाम सोरखारा एसटि होनो नारसिनबाय थानायखौ लानानै सोमावसारनानै गोसो हमथानो हायैयाव बिटिसि सेक्रेटारियेटआव माखासे दुंहाव थासारि जानानै थांदोंमोन आरो बे दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ लानानै बिटिसिनि सेक्रेटारि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट थामहिनबा जिएडिआ फरायसाफोरनि हेंथायै क'क्राझार पुलिसनो एफआइआर थिसनदों। बेराफारसेथिं बिटिसि सेक्रेटारिनि एसेम्ब्लियाव मैया फरायसाफोरा गोख्रों खुद्रिसारनाय होख्रावनाय थासारिखौ गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्मआ, जेराव बिथाङा एबसुनि थुनज्लायनायावनो बेफोर जानो मोन्दों होननानै बिथाङा बुंदों। दिनैनि अलखद समाव हारिया खैफोदाव गोग्लैनो थांबाय थानाय समाव माखासे बर'नि दैदेनगिरि राजखान्थिगिरिफ्रा बुंगासिनो एबा बुंबोदों मोन 6 हारिनो एसटिनि स्टेटास होयोब्लाबो थाखानाय एसटिफोर जेराव बर'जों लोगोसे थाखानाय ट्राइबेल माहारिफ्रा खहा जाया। नाथाय बिथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा मोन 6 हारिनो एसटि होनायनि बेलायाव बर' एबा ट्राइबेलफोरा जेबो खहा जाया होननानै बुंबायब्ला जुदि आसाम सोरखारनिफ्राय एप्रुभ खालामजानाय एसटि होनो नागिरनाय रिपर्टआ भारत सोरखारनिसिम सहैनानै एसटिनि गनायथिया थारैनो जाफुंमारोब्ला खहा जागोन ना जाया उननि समासो फोरमायगोन। नाथाय बे बाथ्राखौ मख'नांगोन दि हाग्रामा महिलारिनि बिटिसि खुंथाया एनअसि हरनाय लिरबिदाङाव रोखायै लिरनाय दं दि मरान, मथक आरो आनडिभाइडेड गवालपारा जिल्लानि कच राजबंशिफोरनो एसटिपि होगोन। जेराव आनडिभाइडेड गवालपारा होननानै बुङोब्ला गवालपारा, क'क्राझार आरो चिरां जिल्लानि कच राजबंशिफोराबो एसटिपिखौ मोनगोन। बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोन मरान, मथक आरो कच राजबंशिफोरा एसटिपि जायोब्ला जोंनि थाखानाय मोनथायफोरा खहा जागोना रोखा।
जेराव क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव एसटिपि बियाबफोराव राजबंसिफोरा एमएलए एमपि आरो एमसिएलए बायदि बिसायख'थि गेलेनो खाबु मोनगोन। बेनि अनगायैबो फरायसानि इयुन साख्रि बाख्रिनि सोलोंथाइ बिथिङा खहा जालांगोन। बेबादि थासारिनि गेजेरावबो जोंनि दैदेनगिरिफ्रा मानो एसटि होनो नागिरबाय दं एबा एसटि होनो नागिरनायनि हेंथा बाथ्रा एबा गारां दिखाङाखै। नाथाय आसाम मन्त्रि बिबानाव थानाय गुबुन हारिनि सासे मन्त्रियासो बुंबावबाय 100% थाखानाय एसटिआ खहा जागोन। जेराव बिथाङा बुंदों खहा जाखागोन। हाजारखि खहा जाया होननानै बुङोब्लाबो हादोरारि थाखोआवथ' 100% खहा जाखागोन। बे बाथ्राखौ बुंबाय मन्त्रि केशव महन्तआ। मन्त्रि गौथुमनि सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावनानै बिथाङा मैया एसटि होनायनि फाइनाल रिपर्टखौ एसेम्ब्लियाव रनज पेगुनि दैदेननायाव दिखांनाय जायो। बे समाव दुखुनांथाव बाथ्रा होननानैबो बुंनांगोन। आसाम आयेन आफादनि सदनाव गनायथिनायनि उनाव मोन 6 हारिसाफोरनो एसटि होगोननि रिपर्टखौ भारत सोरखारनिसिम दैथायहरसिगोन। जेराव अलरेडि बेखौ डिक्लेयार खालामबाय होनना मिथि मोनदों। बर' हारि आरो ट्राइबेल थाखानाय माहारिफोरनि खहा जागोना रोखासै। जेराव आसामनिफ्राय एसटि होगोननि रिपर्टखौ दैथायहरसिगोन। बेराफारसेथिं केशव महन्तखौ बाथ्रा एबा गारां दिखांनायखौ नुनो मोनदों। जेराव 100% खहा जागोन होननानै बिथाङा बुंदों। बेबादि समाव गुबुन हारिनि दैदेनगिरिखौसो बेबादि बुंनाय नुबाय। नाथाय बर'नि रावबो दैदेनगिरिया एबा ट्राइबेल माहारिनि दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव खहा जागोन होनना बुङाखै। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दानि माखासे मोन 6 हारिसाफोरनो मोनथाय आरो संबिजिरारि रैखाथिनि थाखाय जेबो जेंना सोमजिहोआलासे गुबुन हारिफोरनि लुबैनाय आरो मिजिंथिनायफोरखौ दिन्थिफुंनो हागोन। आरो मोन 6 हारिफोरखौ एसटिनि थामोनथानि गनायथि होनायनि सायाव मन्त्रि हान्जानि फोरमायथिनायाव मा सोफादेरदों बेखौ गिबि मन्त्रिया फोरमायथिनानै होदों। फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि एसटिफोरखौ मोनथाम थाखोआव बोखावनाय जादों। आहम आरो चुटियाफोरखौ एसटिबिआव सोफानो थांखि दं। एसटिबिआव साहा हारिसा एबा आदिबासि थागिबि सुबुंफोरखौ सोफादेरनो थांखि लानाय जादों। मरान आरो मट'खौ एसटि हायेन महरै गनायथि एबा एसटिबि महरै गनायथि होनो थांखि आजावदों। बोखावजायै गवालपारा एबा कच राजबंसिफोरनो एसटिपिआव सोफादेरनो थांखि लानाय जादों। बोखावजायै गवालपारा बायजोनिफ्राय कच राजबंसिफोरखौ एसटिबिआव सोफादेरनो थांखि लानाय जादों। बिधान सभायाव एसटिनि थाखाय थिखानाय मासिफोराव जेबो गोदान एसटि दाजाबदेरनो हानाय नङा। क'क्राझार एसटिपि आरो एसटि हिल लकसभानि मासि आरो लकसभायाव एसटिबिनि थाखाय उफ्रा मासिफोरनि राहा खालामनाय जागोन। मोन 6 हारिफोरनि सुबुं अनजिमानि रुजुथायाव लकसभानि मासिफोरखौ राननायनि थांखि दं। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।